सिखिरिया एसेबां गाज्रि सानदों जोंफोरनि बागै। गावसिनि न'आव थाजानानै बाथारबाय। गावसिनि न' होनबाथ' जायाना, बे आंनिबो न'। आंथ' गुथालखौ मोजां मोनोमोन, हाबाबो जानो गोनांमोन। आंथ' कर्ट मेरेजबो जाबायना। समाजनि नियम खान्थि हिसाबैसो हाबा जायाखैमोन, नाथाय थेवबोथ' आं बे न'खरनि बिहामजोआना। बे न'खरनिनो बिहामजो आङो। माबायदि बुंनो हादों सिखिरिया बेबायदि? माबायदि बुंनो हादों बियो? मा बुंदों बियो? मालाय जोंफोरखौ होसोहराबा गाव न'खौ गारना थांगोन होननानै बुंदों। गावहा न' गारना थांनो ओंखारदों। इसेबां गाज्रि जाबायना आङो आरो अख्राङा इसेबां गाज्रि जाबाय, इसेबां जागारदोंना। माने इसेबां गाज्रि सानखादों। बे गासिबो दानसोरांनि थाखायनो जादों। दानसोराङा खोथा लागाय होननानै बे सिखिरिनि मेलेमखौ गाज्रि खालायबाय, बिनि गोसोखौ गाज्रि खालायजोब्बाय बियो। साननाय हनायफोरखौनो गाज्रि खालायजोब्बाय सिखिरिनिखौ। आंथ' बाथ्रा खोनासंबो थानो हायो, नाथाय अख्राङा मानो थानो? आरो बेबोथ' एसे देरबायना, स्कुलाव फरायबाय, बुजिबाय, देरबायथ'। बियो उन्दै गथ'थ' नंला, इसेबां गोरलै गथ'थ' नंला बियो। मायबा बुंलादि बे बुजि मोना, बेबोथ' बुजि मोनग्रा जाबाय। बेखौ बेबायदि सेया खालायबाय थाब्ला अबाव थानो बियो? बे थांनो ओंखारबायानो। आरो जुदि सिखिरिया बेबायदि आखल देखायबाय थायो, अख्रांखौथ' बे जायगानिफ्राय लाना थांनांगोन आङो। दिनै सिखिरिया आगोल बाजै होनबाय थायोमोन आंखौ, अनसोयोमोन। गाव जायालासिबो नै बाजै नों लाबोदों सगननिफ्राय गाव जाखांनानै। दिनै सिखिरिया एसेबां देरबाय, एसेबां गाज्रि मोनबाय आंखौ। आगोल सानसे समाव बियो आंखौ बाजै होननानै सगननिफ्राय बेसे बुस्थु लाबोयोमोन, होफैयोमोन। गान दख'नाफोरखौबो गाननो होलायोमोन। नै बाजै ला, नै बाजै गान, नै बाजै जा। अख्रांखौबो बेसे अनोमोन बियो। दिनै बे मानसियानो जोंफोरखौ एसेबां नायनो हायै जाबाय। दिनै जोंफोरनि थाखाय बियो न'खौ गारनानै थांनो ओंखारदों। एसेबां माने मानसिया गावा साननो हानाय गोहो गैया नामा? दानसोराङा बुरखायब्लानो बे बुरखायजानांगौ जाबाय होनबा? नाङा दे सिखिरि, नों जोंफोरनि थाखाय बे न'खौ गारनानै थांनाङा। जोंफोरनो ओंखारलांगोन। आं सानदोंमोन आं गुथालखौ एसेबां मोजां मोनो, एसेबां अनोमोन। सानसे समाव जोंफोर रायजो जागोन, संसार जागोन, बेयावनो फिसा जागोन, बे न'खरावनो थागोन होननानै। नाथाय बे साननायाथ' जाखांखाला। आरो आंबो थाला। आं सानदोंमोन गुथाला गैयाब्लाबो बे न'खरावनो आं बुरैजासिम थागोन, आं जेरावबो थांला होननानै। नाथाय आं बे न'आव थाला। आं हारसिं रायजाबाबो थानो हागौ, नाथाय अख्रांनि थाखाय आं सानसे समाव आंखौ अख्राङा आंनि खैफोद समाव आंखौ लाखिदोंमोन गावनि न'आवनो। बेस्रा गथ'आ बेसे मोजाङै उन्दुलांदों। बेयाव थाबाय थाब्ला बिदि मोजाङै उन्दुनोबो हानाय नङा। सानसे समाव बे गथ'आ आंखौ बेसे मदद खालायदोंमोन। आंनि खैफोदनि समाव बेनो आंनो थानो जायगा होदोंमोन, न' होदोंमोन, जानो ओंखाम होदोंमोन, थानो जायगा होदोंमोन। आरो बे गथ'खौ आलाय सिलाय जानायखौ नुनानै आं सेलफिस जानानै बे न'आव थाबाय थानो माबायदि? आंबो ओंखारलांसिगोन बे न'निफ्राय। राजाजों आंजों जों गाबोननो ओंखारलांगोन। थाला जोंफोर बेयाव। जाबाय। आंनि आरो अख्रांनि थाखाय एसेबां नांज्लायबाय थानायनि दरखार गैया बे न'खराव। जोंफोर सानैनि थाखाय नांज्लायबाय थानो जादोंना। जा गासिबो सानसेयाव थाबानो जाबाय। जोंफोर सानैबो ओंखारलांगोन। सिखिरिया बेखौनो लुबैदों नालाय, बेनि साननायानो जाफुंथोसै। जोंफोर मालाय मानसि मालायावनो थांसिगोन। सिखिरिया ओंखारलां होननानै आंखौ डाइरेक्टथ' बुंनो हायाखै, नाथाय खोनाथों होननानै एसेबां गोसा नांज्लायदों, एसेबां गोसा खोथाफोरखौ बुंदों। खाथिनि मानसिफोराबोथ' बयबो खोनाजोबदोंना, आरो आंबो खोनादों। बेफोर खोथाखौ सिदा आंजों फेस टु फेस रायज्लायनानै बुंनो हायाखैब्लाबोथ' बियो आइनि सिगाङाव बुंनानै बेखौनो फोरमायदोंना आंखौ खोनादों होननानै न' सिङाव एसेबां गोसा बुंदों, नांज्लायदों आइजों। माबोरै थाबावनो बे न'आवलाय? थानो हाया। गाबोन सोरांबानो जों थांसै। आं थांगोन होननानै आइ बाबानोबो रावनोबो खिथाला, आबैनोबो खिथाला, लेक्सारनोबो खिथाला। माने थांनायनि खोथा रायज्लाया। डाइरेक्ट थांनो गोनाङाव थांसै होननानै बुंसिगोन। नङाबा बिसोरो आंखौ हेंथा होगोन थांनाङा होननानै। बेबायदिनो खालायगोन आं। नांज्लाय खमज्लाय जाबाय थानायखौ आंबो लुबैया। आंना हौवाया लंपेन्टखौ खुनानै बेयावनो गालांबाय। मोजाङानो जादों र'। गामियाव ओंखारलांदों खोमा लंपेन्टखौ खुनानै गालांनानै। फैसा मोननो हानाय दं। नायनि मानि बेगा दंना गैया आंनि लांफादोंसै। पार्सखौलाय लांफादों ना मायो मानि बेगखौ? गैया माथो, सिगांनो लांफादों बेयो मानि बेगखौ। मैयाबा मोनदोंमोन आङो लंपेन्ट सिपियाव। मा बेसे मोननायथाय र'। 70 रुपिस ना 75 रुपिस मोनदोंमोन आङो। दिनैबो मोननायब्ला ज'नो जमायनानै दोनगौमोन आङो। हिनजावफोरा फैसा बिबा जेनेबा होनोसो नागिरा। जमायना दोननांगौ होननानै बुंब्लाबो जमाया। फैसाखौलाय मानो नांगौ, जाखायो, उनावबो मोनखायो। बेफोरलाय मा थांलाय फैलाय आखाइनि मैलासो बेबायदि बुङो हौवाफोरा फैसाफोरखौ। नाथाय बेबायदि नङा। फैसाफोरखौ हिनजावफोरा खावनानैबाबो इसे जमायनानै दोननांगौ। जाहाथे माबाफोर प्रब्लेम जाब्ला प्रब्लेमनि समाव बे फैसाखौ दिहुननानै बे प्रब्लेमनि खामानियाव खाथायनो हायो आरोना, लागायनो हायो बे प्रब्लेमाव। बेखायनो फैसाफोरखौ इसे खावनो नागिरो आङो। आं हाबा जागोदाननिफ्रायनो फैसा खावै आंना हौवानिफ्राय फैसा खावै जाबायानो खोमा 10,000सो। सानफ्रोमबो 50 थाखा बेबायदि खावबाय थाब्ला 10,000 जागोनानो। थारमाने हौवाफोरा फैसानि नांगौथिखौ बुजियाना थाबैनो। माब्लाबा हरखाबनो फैसा नांगौ जाना होयो, माबाफोर प्रब्लेमाव गोलैनानै होयो। बे फैसाखौ बेनिखायनो हिनजावफोरानो एसे दोनखोमा नांगौ आंनिबा। बिबाथ' होखाया। बे नारखो आंबो माब्लाबा फैसा बिबा होखाया बियो। बेखायनो साला सानफ्रोमबो खावजायो बियो 50 थाखा। मा खालायगासिनो फुलुरि बाजैया? फुलुरि बाजै मा खालायदों? लंपेन्टआव मा खालायगासिनो? आगर एरदों ना मायो आदानि लंपेन्टआव? लैथो? औ बाजै, आगर एरगासिनो ना मायो नोङो आदानि लंपेन्टआव? मा आगर एरदों?
आगरहाय आगर लैथोआरि बे आसोल आगरखौनो एरगासिनोमोन र' आङो नागिरबाय दंमोन मा आगरहाय बाजै मा बुंनो लैथो फैसानि आगरहाय फैसानि आगर 20 थाखा थाइबानि आगर 20 थाखानि आगर 50 थाखानि आगर बेफोरखौनो मोनगोन ना मायो होननानै नोंसा आदानि सिपियाव आङो नागिरदोंमोनहाय आयौ नोंबो बिदिसो लैथो बेबायदिसो बुंदों नोंनोबो सोलोंखाबायसो आङो बेफोरखौ सोलोंना लाखादोंसो आंनिफ्राय बेफोरखौ सोलोंना लाखादो बेफोर खामानियाव फैयो मिथिबाय नंगौ नामा गिसेयानो बिबा जाया जाम्बिलाय बेफोरखौ खालायखानांगोन हिनजाव जाबोला हौवानि फैसाफोरखौ हौवाफोरा फैसाफोरखौ गारलाबायना दोनो लंपेन्टफोरावबो सिलाबायना थायो सुब्ला बख'आबो बिसोरो जेनेबा सुनो गोनांबा बख'नाबो दोना बावगारनानै जेराव मेरावनो फैसाफोरखौ दोनलाबायो बेफोर मोननाय फैसाफोरखौ खरसा खालायनाङा दोननांगौ सिखोमानानै आरो हौवानोथ' गोरोन्थियावबो खोन्थाखानाङा फैसा मोनदों नोंनि लंपेन्टनिफ्राय होननानै नङाब्ला बिफिननानै लाथारगोन बियो बेनिखायनो बेबायदि खालायनाङा मोनोब्लाथाय सिखोमानानै दोनखा अबावबा जमायनानै दोनखा आरो खावखासो 50 थाखा 20 थाखा बेबायदि सानफ्रोमबो हाबाथ' बांसिनसो खाव साख्रियाला होबाथ' 100 200 खावखा नंगौ बाजै नोंबो जाथारसो माथो मानसियानो कमेडिथारहाय बाजै नोङो नोंनि बाथ्राफोरखौ खोनासंबा मिनिनो ओंखारसै आङो बेनिफ्राय नोङो बेबायदि खालायनानै दोनबाय थायो आरो आदानि फैसाखौ खाव आरो नोङो बेसे खावखौ बेसे जाखो जाबायानोथ' र' 10,000 जाबायानो आंना बेनिफ्राय आदाया मिथिब्ला 10,000 मानि जाबाय बेनिफ्राय बे फैसाखौलाय माथो खालायगोन सनासो लागोन ना दख'नासो लानो नागिरदों बाजै आयु दाबो साननाय हनायफोरा गथ' गोरलैसो जाना दं दाबो रोङा नोङो बेफोरबायदि जायो नामा नै बेफोर फैसाखौ एसे खामायनानै दोनखानांगौ खोन्थिखानांलाबो होखानांलाबो मालाबा प्रब्लेमफोर जाब्लासो होबाय बेनिफ्राय आरो हौवानिफ्राय जि दख'ना लागोन सना लागोन बे फुजा मा जानानै फैबाय थायो बेफोरखौ हौवानिफ्राय लानांगोन हे भगबान बे जमायना दोननाय फैसाखौ लानाङा ओरैनो थाङो माथो फैसाया हौवानिफ्राय लुथिनांगौ हौवानिफ्रायनो दख'नाब्ला सनाब्ला गासिनांगौ जिखौ लायोला जमायनाय गावनि जमायनाय फैसाखौ माब्लाबाबो खरसा खालायनाङा नंगौ नामा होमब्लालाय दिनै बाजिनाव फैनानै लाबानो जाबाय आङो गोबां खोथा सोलोंनो मोनबाय आङो बेनिखायनो बुङो आंनाव फैबाय थानांगौ नोङो मायबा मायबि सोलोंना हरबाय थागोन आं नोंखौ मोजां सोलोसो होगोन दे खिन्थु आङो गाज्रि सोलो होआ मानसिफोरनो बेबो मोजां सोलोसो नंगौ दे माबा बाजै आं नोंखौ माबा आया माबा गदनि माबा दंफां गायनाय माबा बेफोरबायदि खोथासो नोंखौ बुंनो थाखाय खिन्थाहरदोंमोन आंनो माबा गदनि दंफां गायनायनि माबा मिथिं दङनो बेखौसो खिन्थानो फैनो होदोंमोन नोंखौ औ भगबान दासो गोसोखांदोंहाय आङो बावनासो दंमोन बे हौवानि फैसा खानायावनो गोबां खोथा बावगारलांबायमोन आं लैथो फै न' सिङाव फै नोंखौ जिरायनो होनानै बावगारलांबाय आङो नोंसा आदाया माबा सिंग्रा लाबोदोंमोनहाय थ'थाम थ'ब्रै आलासि फैगोन होननानै आलासियाबो फैयासै फै सिंग्राखौनो जानोसै जोंहा बाजै लोंथ'ला नामा गोबाव जागोन जा मा लोंथ'ला बेलाय फै आयै भुटाननि मुङाव फैसा फैगोननो फैसा बे आबौनि थैनायनि फैसाखौबो दांनांगौ जागोन दा जोंफोरो एसेबां गाज्रि सम फैबाय जोंहा हे खाफाल इसोर आं बुरिखौनो मानो बुथारना लांदि बेबायदि फिसौलानि थैनायखौ नायनो गोनां जादों आङो फिसौला थैनायनि फैसाखौ मोनगोन बेफोर फैसाखौ आं माबायदि बाहायगोन माबायदि दांगोन इसोर मानो लांदि आं बे पापि बुरिखौनो मा पाप मावनानै एसेबां गिदिर जाजागौ आं मिथिला बुजिस'हाला पापि गोजा जोंफोर मिथिबायना पापिखायनो दिनै फिसौलानि थैनाय फैसानि खोथा बेफोर खौरांखौ खोनासंनांगौ जादों दा बेफोर फैसाखौ जों लानांगौ जागोन आजावनानै मासे पापि जोंफोरनि खाफाला आयै पापि जोंफोरनो आयै पापि मालाय बिमा बिफा थैनायनि उनावसो फिसालाफोरा थैनांगौ बेबायदि बिमा बिफा थांना थानाय समावनो फिसाला फिसौआ बेफोरखौ थैनाया बेबायदि थैब्ला बेनिख्रुइ गिदिर दुखु आरो गैया आयै इसोरादि मानि साजा होदों आंखौनोदि मानो बुथारलांदि आयै रितु होनाय सावा नांबाय आयै रितुआ बुंमोन ना आंखौ नों आंनि फिसालाखौ अना आंनि फिसालाखौ नोङो केयार खालाया हिन्जाव गिदिरनि फिसालाखौल' अनो नोङो गुथालखौल' अनो सानसे समाव नोंनि फिसालाया नोंखौ गारलागोन मोननाय नङा नों फिसालानि अननाय बेसेबां बेफोर गाज्रि खोथाफोरखौ आंखौ सावहोयोमोन आयै रितुआ बेफोरबायदि होननानै आंखौ सावहोयोमोन आयै बेफोरनि सावानो नांदों न' आयै आंनि थाखायनो बेफोर जादों आयै आंनो पापि आयै बे सुनिग्र हिन्जावा गासिबो बिनि थाखायनो जाजोबदों बिनिनो खुगाया गेसाव पापि खुगा बेना पापि खुगा बेनो नोंनो आलायना लादोंमोन बेफोर मानसिफोरखौ मिथिबायना बेखौ लानानैफ्रायनो खैफोदानो जोबासै बेनो आसोल खैफोद सुनिग्रआ जोंहानि जिउआव
मा होननानै बुंहरनाय आबौ गुथालनिथ' मा होनना बुंहरनाय आबौ गुथालनि खोथा गैयै मानसिनि खोथाखौलाय आरो मा बुंबावनो आयै खालि बेखौनो बुंदों आरो नोंसा गुथाला गैला नालाय बिनि फैसाखौ मोनगोन होननानै बुंदों आरो 50 लाखसो फैसा मोनगोन होननानै बुंदों गुथालनि मुङाव 50 लाखसो फैसा फैगोन होननानै बुंदों मा 50 लाख 50 लाख एसेबां फैसा मोनब्लालाय माथो सारा जिउ बोरायजासिम जेबो सिखाव मावालासिनो जेबो मावा दाङालासिनो जयै मोनजागोनलाय एसेबां फैसा आंहासो खर' गाज्रि जालांबाय बे फैसानि एमाउन्टखौ खोनानानै फिसाला थैनायनि मुङाव 50 लाख मोनगोन आंबो एंगारा मायबा मोनसे खालायथारनांसिगोन थाबैनो बे 50 लाखआ आंनिसो जागोन रावनिबो नङा नोंसोरनो हो आं बे फैसाखौ गथाय होआ आंनिसो जागोन बे फैसाया माइन अनलि माइन आंनिल' जागोन नाथाय बे फैसाखौ आं गावनि खालायना माबायदि लानो हागोन सान दाखोर सान माबार बे 50 लाखआव खैथा जिर' थागोनलै अ माय गड आं साननो रोंलायलांला एसेबां मानि फैसा आंनि आखाइनिफ्राय थांनो होगोन इम्पसिबोल ओरैनो सिखाव जादों नामा आङो सिखाव खावनानैबो एसेबां 50 लाख खामायनो हायाखै आं बे नखरा आंनि थाखाय लाखि आरो बे गुथालाथ' आंनि थाखाय बांसिनसो लाखि नों थैलांबाय नों थैलांना बिराद मोजां जाथारदोंलै बिराद मोजां जाथारदों नों थैनायनि मुङाव बे 50 लाखखौ आङो मोनसिगोन बे 50 लाखखौ जेरैखि जाया आं आंनि बानायनासो सारिथारगोन खावनानैयानो जा दाखुयैनो जा सिखावैयानो जा बुग्लायनायानो जा मोजाङानो जा जेरैखि जाया वारेभार आं बे फैसाखौ आंनि खालायनासो लाथारगोन लागिबा गोनांथि जाबोला जोंब्लाबो होजोबगोन खेला थेवबो बे फैसाखौ आं खालायथारगोन गावनि लागिबा सावजोबगोन आं न'स' बिसोरनि साला नांगौबा साला सोरगोआव एंगार हरजोबगोन बिसोरखौ सोरगोआव हगार हरजोबगोन थेवबो आं बे फैसाखौ आंनि बानायना लाथारगोन बेफोरबायदि सुबिदा आं लाइफआव मालाबाबो मोननाय नङा जेरै सुबिदा मोनगोन आं ओरैनो खालायगोन 50 लाख गरसेबो मोना बिसोरो 50 लाख आंनि गोजा बिहामजो नोंखौ लोगो मोनदों हामबायानो दे मालाय नोंहा माथो नोंहा खिनाय गोबानाय उदै सानाय लोमजानाय माबा जादोंमोननो मा जादोंमोनहाय आफि बुंनाङा दे आयै आसरित खान्द जालांबाय आंजों मा जादों मिथिबायना आयै थांहां थारगोन आङो सोरगोआव जमराजाया लांनो फैथारबायमोनहाय खुलुमसो आङो जमराजाखौ बुंथाबसो दोनलांथारबाय आंखौ जमराजाया नङाबा नै मेगन मिसिबां जाना नुबायमोनसो आङो जमराजाखौ बे गङा ग्लाव गं गोसोम बे मानसियाबो गोसोमबो दारि गोनां एखे जमराजा फैथारबायमोनहाय आंखौ लांनो खुलुमथाबसो आं थांथारसै सोर आफि नंगौ माबा दे नोंनिया थांनो जाथ'वाखै दे आफि सिख्लायानो दंथारो दानो थांथ'वाखै हामथारदों दे खुलुमथाबनानै थानायानो आंहासो मालाबा लांजासिगोन खोमा र' आंबो नुफा माफा नुलाबायो र' मालाबा जमराजा बायदि गंग्लाव थालायनाय गोसोम बन्दा धुति गोसोम गानलायनाय मालाबा आंबो मेगन सिगांफोराव नुलाबायो आंखौबो लांसिगोनसो खोमा सम जाबाय आंहाबो नोंहाथ' एसे बैसो जाबाय र' आइ थांजासिगोन थांनो गोसोब्लाबो जेनेबा फिसाला बिहामजो लाबोबाय फिसाजो बिजामादै मोनबाय नोंहाबो जमराजाजों लांबाबो जेबो खोथा गैया र' आंहा हले थांनो जाथ'वाखै बेनिखायनो खुलुमथाब एखे थाथारबाय आङो होमबालाय र'हाय आंहाबो बुरैबाबो थांनो गोसो जाथ'वाखैमोन फिसौला फिसौजोनि मोखां नुवाखै दा जेनेबा मामोन लायो फिसाजोखौबो दाखालिसो हरबाय फिसालायाबो नै गथ'फोरखौनो जानो होला माथो बे फिसौला फिसौजो नुब्लाथाय एसे मोजां मोनगौमोन थैनायनि सिगां र' बेबायदि बुंनाङा र' आंखौ दानो थांथ'वा आङो माबाहाय आफि बुंलाय माथो जमराजाया फैब्ला माथो खुलुमथाबनानै माथो बुंनाय नोङो आंबो खुलुमथाबनानै थाथारनोसै साननैसो बाव जेनेबा आफि मा बाथ्रा मा मन्त्र फरायब्ला जमराजाया जेनेबा लांनो समाव लाङा आरोना बेखौनो सोंदों आं
आइ मा बुंनो आंबो खोथाखौ थारखौनो बुंसै दे मन्त्रआलाय मन्त्र माने गुबुन गोबां माने मन्त्रआबो सिम्पोल मन्त्रसो आं बुंदोसो फंनैसो खोथा बेबायदिसो जेनेबा जमराजा आफाखौ बुंबाय आङो हे आफा बे संसाराव जोनोम लाबाय जेनेबा जोनोम लानानै आं नांगौ बायदि मोनजायाखैयानो भगबाना जोनोम होबा होननानै नों दा जमराजा आफाया आंखौ लांनो फैबाय होनबा आंना समान जाथाराखै नांगौ बायदि मोनजायाखैयानो आङो अमा बेदरखौ बहासे अहाजासे मोनजायाखैयानो बै जानायाबो थिखा 1 किल' सानसे जाबाय बे थिखा गोलैनायखौसो जानानै खिस्रायनाय मास्रायनाय जाबाय भगबान बेनिफ्राय आरो गोबां बुस्थु गोथाव गोथाव दंबावसोयो संसाराव जायखौ आं मोनजायाखै बिनिखायनो आफा जमराजा आंखौ लांथ'नांला आङो अहाजासे जाथारनोसै बे संसाराव अहाजासे मोनजाखांनायनि उनावसो आंखौ लांफैदो आफा आं गावनो लिंहरगोन होनना बुंदों बिनि उनावसो जमराजा थांदों इसोर भगबान बेबायदिबो जामारो होनबा नंमारगौ ने आफि बेबायदि जामारनाय नों बेबायदि बुंमारनायावनो लाङासै आरो जमराजाया नोंखौ होनबा आं बुंब्लाबो बेबायदि जागोन नामा जेनेबा लाङालासिनो दोनगोन आंखौबो औहाय माबा खने खने बुंबाय थानांगौ बेखौनो बेबायदिनो बुं बेनिफ्राय बेबायदिनो बुंब्लानो लांनाय नङा थांना थानो गोसो दङबा बेबायदिनो बुंबानो जाबाय दे बुंगोन दे आङो फुजा फैगासिनो दख'ना नांगौमोन आंनो आरो आंनो सनानि फाइलबो नांगौमोन होगोन होननानै बुंदोंमोन अबाव बाबाया होननायानो थांला फाइलखौथ' नांफैथारगौमोन आरो आं दख'नाखौ 10,000निखौसो नांखागौ आंनो बे खम दामि पाटनि 3,000 4,000 5,000 बेफोरबायदि 2 नाम्बारनिखौ नांखाया आंनो 10,000 12,000निखौसो नांखागौ जाहाथे फुजायाव आंखौसो देबि बायदि नुयो आंखौसो समायना नुयो बयनिख्रुइबो बे एरियायाव आंनिख्रुइ समायना सिख्ला रावबो जानो हाया आंसो मडेलखा आंसो हिर'इनखा आं बायदि समायना गैखायाबो रावबो जानो हागौ आंहा बयफ्रेन्ड दङ नाथाय आं नागिरो गासैबो सेंग्राफोरा सिख्लाफोरा आंखौल' नायनायखौ नाथाय मा खालायनो बे खुगा रुवायलायलांबाय बाबायाबो होला दाथ' आरो बे मोनसे नांज्लायखाबाय अबाव होबावनो अबाव मोनबावदां फैसा सिखिरि डार्लिं नोंनो समायनाखा डार्लिं सुइटि हानि नोंनिख्रुइ समायना सिख्ला गैखाया बे संसाराव सना नोंलासो बुजियो आंखौ ओइ आंबो नोंखौ गोसोखांखाबाय थादोंमोन नों किसनि खोथा बुंदोंमोन ना किस आंबा मा सानना फैदों बेहाबा आरो किस खुसफोरावसो नांथाबनानै दङ फारमे जाया फारमे थां किसनि गोनांथि गैया आंहा 50 लाखनिसो गोनांथि दङ 50 लाख किसावलाय मा जायखिनि बेखौनो खालायनो हायो सना दानसों सान्सखौनो मोना बेफोरखौ खालायनो न'बो मानसिफोर दंसैना अरे आंनि सना जिउ बेफोरलाय मा बेफोर सेकेन्डारि बेफोरलाय गोसोनिफ्राय अननाय थाब्लानो जायो बेफोर किस खुस बेफोर गोजाननि खोथा माने बेफोर उनावबाबो जागोन सना आंलाय नोंखौ मोजां मोनखायोना गोसो गोरबोजों बेफोरखौ एसे गोजानाव दोनथ'लाय सानै रानि सना मोनसे इम्परटेन्ट खोथा दङ इम्परटेन्ट खोथा मा इम्परटेन्ट खोथा नों मोनथियाखै नामा बे खोथाखौ नोंसोर न'नि मानसिया नोंनो न'नि फिसाजो जानानैनो खिन्थायाखै नामा नोंबोथ' बे फेमिलिनिनो मानसि मेम्बार नों बे खोथाखौ मोनथियाखै नामा रियेलि मा खोथा आंथ' मोनथियाखै मा खोथा बुंलाय बे सिरियानो गोरलै हाथियार दासान्दि बे 50 लाखखौ मोननायनि खोथाया जाबाय सिरि दे खोनागोन नोंसा आदाया थैनायनि 50 लाख फैसा मोनगोन ना माथो नोंनो खिन्थायाखै नोंसोर न'नि मानसिफोरा 50 लाख मोनगोन आदा थैनायनि आंनो खिन्थायाखै खिन्थायाखै न'नि मानसि जानानै नोंनो खिन्थायाखै नामा मिन्थियाखै आङो 50 लाख मोनमारगोन न' 50 लाख माने नोंखौ नोंसानि बे न'नि मानसिफ्रा इम्परटेन्टखौनो होआ नङाब्ला बयबो मोनथिजोबगौ 50 लाख फैसा मोनगोन होनना नोंसा आदानि मुङाव 50 लाख फैगोन होननानै नोंनोल'सो खिन्थायाखै नोंसानि न'नि मानसिफ्रा रावनोबो माने बयबो मोनथिलायजोबगौ नोंनोल'सो खिन्थायाखै रावबो नोंनो खिन्थायाबानो जागोन नामा खारगौमोन सानदों नामा बिसोरो आंनो खिन्थायाबा आदानि मुङाव फैसा फैनायखौ बिसोरो गावल' हारसिं लानो सानबानो जागोन नामा बिदिनोथ' नङा जेनेबा नोंबो गाज्रि मोननाङा आं बेखौ बुंनायखाय नोंसा न'नि मानसिफोरा नोंखौ बारा माबा खोमारा इम्परटेन्ट होमारा आरो आं मोनथिनायावथ' नोंसा बाबाया बे हाबिलानसो फैसाखौ 50% होगोन होननानै खोनादों आङो 50 लाखनि 25 लाख बे हाबिलानानो होगोननो नोंसा बाबाया
impossible बे माब्लाबाबो जानो हाया जानो होआबो आङो बे हाबिलानो 50 लाखनि 25 लाख होगोन बेनो गरसेबो आंनिसो बिदा बे दाखालिबावसो मोजां मोननानै हाबा खालायनाय कर्ट मेरेज खालायनाय सिख्लायालाय मा बेनो 25 लाख होनो आंसो बिनानाव आंसो उन्दै समाव लंपेन गस्ला सुना होयोमोन आंसो ओंखाम खुरना होयोमोन आंसो साहा फुदुंना होयोमोन आंसो न' लिरना होयोमोन आदानि आंसो न' सिबना होयोमोन आदानि बेलाय मा खालायदों बेलाय मोजां मोननायनि मुङावसो बावनासो दंमोन आदाखौ खर' गाज्रि जानानै आदाखौथ' गोसोखौनो खायाखैमोन आदाखौथ' सैयामोनसो दासो साननैसो गोसोखांनानै इयाव मोजां मोननानै बेयाव थैनायनि उनाव फैसा बागो लानो फैनो बेनो 25 लाख आं माब्लाबाबो होआ बेनो होब्लाथाय 100 होगोन नङाबाथ' गरसेबो मोना बियो मोना इम्पसिबल आदानि मुङाव फैसा फैनायखौ बेनो होगोन आङो आइ आफाया होब्ला मा जादों आं होआ लाखि आं नांथारगोन मोना बियो माब्लाबाबो जानो हाया सना नंगौथ' नोंसा बेनोलाय मानो 25 लाख होनांगौ नोंसोर जेनेबा नोंसोरनोसो होनांगौ बेलाय मालायनि फिसासो आरो बे अख्राङासो मोनजागोन आं मोनथिनायावथ' बे अख्राङा हाबां बेसेबा दंखायनो गामियाव धोनि न'खरनि फिसाखा बिमा बिफासो गैया थेवबो हा हु गासिबो दंखायोनो बे हाबिलानि मुङाव जुदि 25 लाख होयो नोंसा बाबाया सेस आरो बे अख्राङा मोनजोबगोन ओजों थांनानै न' बां स' गिदिर लुनानै दखान थखान मायबा बिजनेस मावनानै आलो गोजोनै रंजाना जागोन नोंसा आदा थैनाया ओरैनो थांगारगोन नोंसोरसो अनोमोन नोंसोरसो जाहोयोमोन नोंसोरसो न' लिरना होयोमोन न' सिबना होयोमोन गस्ला सुना होयोमोन लंपेन्ट सुना होयोमोन बेफोरखौ सुना होयोमोन बिसोर मालायनिसो दा नोंनो खालायदों माबार नङाब्ला नोंसा बिफा बिमाया बे हाबिला आरो अख्रांनि मुङाव फैसाखौ होजोबगोन मोनथिखा बाराबाथ' नोंसोरनो गरसेबो होनाय नङा 50%आथ' बादथो 50 लाखखौनो होजोबगोन नोंसा बाबाया बेबायदि माब्लाबाबो जानो होआ आं थांना थासान्दि बिसोर सानै मानसिनो आङो आदानि थैनायनि फैसाखौ गरसेबो होआ आंनिसो बेफोरो आंनिसो गोजा आंसो आदाखौ अनोमोन बांसिन आदायाबो आंखौसो अनोमोन बांसिन आदानि फैसाया आंनिसो फैसा आंसो बांसिन खामानि मावना होयोमोन अबेनिफ्रायबा फैबाबो हर गेजेराव फुजा नायना फैबाबो आंसो ओंखाम खुरना होयोमोन आरो अबेनिफ्रायबा अबावबा थांनो गोनांबाबो सिगां आंसो गस्लाफोरखौ सुना होखायोमोन लैथोआ होखायामोन आंसो होयोमोन बेनिखायनो बिनि थैनायनि फैसाखौ आंसो मोननांगौ सना नोंसा मोननांगौ बे फैसाखौ नोंल' हकदार बे फैसाखौ मोननायनि बाखियालाय नोंसा बाबायालाय फैसा दंखायो नोंसा आइनलाय मानो फैसा नांगौ आरो नोंसा आबैयालाय बुरिखाबाय आरो नोंसा आब'आबो टिउसन खालायखायो फैसा मोनखायो मासावनो 15-20 हाजार टिउसन खालाय प्राइभेट साख्रि मावखायो आरो स्कुलावबो मावखायो बियो टिउसनलाय बेनोबो फैसानि गोनांथि गैया गोनांथि दंबा नोंनोल'सो दङ सना जेनेबा नोंसा न'नि मानसिया बेखौ फैसाखौ लाबाबो जेबो मोना आरो थेवबो बे हाबिला आरो अख्रांनि आखायाव फैसाया थांनो मोना दे खिन्थु जारौ माइनाव सना मायबा मोनसे खालायनानैबाबो नों फैसाखौ गावनि खालायना लाथारदो नङाब्ला नोंसोर गरसेबो मोननाय नङा नोंसा बाबानि आखायाव जुदि फैसाया फैयोना नोंसा बाबाया गासैखौबो हाबिलानो होजोबगोन नांज्लाय थैलांगोन आङो लागि थैलांगोन आङो बे फैसानि थाखाय थेवबो आं हाबिलानो आरो अख्रांनो बे फैसाखौ होआ जायखिजाया फैसाया नोंनि नोंनि खालायथारना ला सना लागिबा जोङो गुबुन जायगायाव थाहैगोन सानैजों आलो गोजोनै 50 लाख फैसाखौ लानानै बेफोरबायदि मानसिफोरनि गेजेराव थाया आरो नोंसाथ' बाबाया नोंसा आइया बे हाबिलाखौ होखारहरखाया अख्रांखौबो होखारहरखाया बेयावनो लाखिखागोन बेनो जोंफोरनि मोजां चान्स सना मोनथिबायना आंनि माइनाव डार्लिं बेनो जोंनि मोजां बेनो समा मोजां सोलिखादों जोंफोरना नों बे फैसाखौ ला आरो जोंखौ सानैबो खारखोमा लांसै अबावबा रायजो जाहैनोसै संसार जाहैनोसै रुजु रुमोनो नङाब्ला बे हाबिला थासान्दि नों बे फैसाखौथ' मोनखाया आरो नोंखौ न'बो रावबो अनखायाबो आंनि न'नि मानसिफ्रा गासिबो गाज्रि गोजा नों आंनो बिसोरनि रावनिबो अननाय आंनो आदा थैनायनि फैसाखौ मोनबानो जागोन 50 लाखखौ जोंहा सानैबो अबावबा खारखोमा लांगोन बिसोर गाज्रि मानसिफोरजों आंखौ अनै मानसिफोरजों थाया आं मिथिगौना नोंल' आंखौ अनो सना आं नोंखौ अनोना रावबो नोंजों गैयाब्लाबो आं दङ नोंजों थैजासिम आं नोंखौ अनगोन नों आंनि जिउसो आंनि न'नि मानसि अनाबाबो नों आंखौ अनो होनना आं मिथिगौ नों आंखौ थगाया ना थगायखेबस खालाया आं मिथिखागौ सना लाभ इउ टु बेबी